खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 24 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव सिखावनि गेंफोरखौ हमगासिनो दङ। बेबायदिनो बरपेटा पुलिसाबो गोख्रों सिग्रोमनानै सास्नि सिखावनि मोनसे गें हमनो हादों। बिसोरनि गेंआ थांनाय 20 फेब्रुवारि खालारखालि राम मन्दिराव सिखाव खावदोंमोन। उनाव बे जाथायखौ नायबिजिरनानै बिसोर सिखावनि गेंखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय 80,789 रांबो बोखांनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय अभिजित दास 19 बोसोर बैसोनि, ध्रुब दास 20 बोसोर बैसोनि, दिजेन दास 37 बोसोर बैसोनि, रातुल दास, महु आली, आल्ताफ हुसेन आरो बिकास दास। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। आसामनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बागुवानाव सासे सुबुङा सानै सुबुंजों गाज्रि भिडिअखौ भाइरेल खालामगोन होननानै सिगिनायखौ लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों आरो थैनाय सुबुङा गावनि जिउखौ फोजोबैनि सिगां मोनसे भिडिअ खालामनानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गावनि थाखाय जास्टिस बिनाय भिडिअखौ खालामना गालांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय आजिजुल हक। आजिजुल हकआ गावनि बिसि थाखासेयावबो गुबुन सासे आइजोजों सोमोन्दो दंमोन आरो आजिजुलनिफ्राय नालांगा गावनि पन्चायतनि बारग' प्रेसिडेन्ट दिलवारा बेगमा भिडिअखौ खालामनानै ब्लेकमेलिं खालामनानै 25 लाख रांखौ जाखादोंमोन। बेगमजों लोगोसे गुल्लाम मुल्ला मुंनि सासे सुबुङाबो बे खामानियाव आखाइ दंफायोमोन होननानै भिडिअनि गेजेराव रोखा बुंना गालांदों आरो आजिजुला रांखौ होनो थाखाय हाबो फानदोंमोन। अब्लाबो बिसोर सानै सुबुङा रांखौ आरोबाव दाबिबावदोंमोन आरो बिसोरो आजिजुलखौ गावनि असे बिसिखौबो बुथारनो थाखाय होबाय थादोंमोन आरो आजिजुलाबो गावनि असे बिसिखौ खननैनि थाखाय बुथारनो नाजादोंमोन, नाथाय खननैयावबो बुथारनो हायाखै होननानै बुंना गालांदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे भिडिअखौ नुनाय मानसिफोरा बयबो जास्टिस बिनाय जादों। आलफा उदां उदखारि आफादनि सासे मावथिया गावखौ सारेन्डार खालामदों। आसामनि डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टआव आलफा उदां उदखारि आफादनि सासे केडारआ गावखौ पुलिसनो गथायदों। गावखौ गथायनाय केडारनि मुङा जाबाय बिक्रमजित सेटिया। टेट फोरोंगिरिनि फोसावथायखौ लानानै मिरु बन्सु आफादनिफ्राय खौरांगिरिनि मेल खुंदों। क्वालिटि इडुकेसननि बागै खुगायावल' बुंबाय थाबा जाया, जेराव फोरोंगिरियानो गैयाब्ला फरायसाफोरा माबोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ मोननो हागोन होननानै लोगो बुंथिगिरि सन्जीब कुमार बर' बिथाङा रोखा बुंथिदों। दाखालै थांनाय बावैसो 12 खालाराव आसामाव माने टेटनि एड ओंखारदोंमोन। बेवहाय माने जोबोर दुखुनांथावना, मानो होनब्ला बेवहाय बर' पस्टआ खालि मोन 40 पस्टल' ओंखारनायखौ नुनो मोनदों। मानो होनब्ला बेवहाय मोननैल' डिस्ट्रिक्टआव बिथांमोना एडखौ दिहुनदों, धेमाजि आरो गवालपारायाव नोंथांमोना नै केमेरायाव नुनो मोनगोन। STPआव अनलि 33 आरो PWDआव टटेल मोन 7। बेखौ लानानै गासै मोन 40। होमबा साननानै नाय, बर' बिजोंजों फरायनानै माबायदि मुलाम्फा मोननो हागोन बेफोरखौ जोंनि BTC बा आसामाव जा खुंथायाव BJPजों एलाइन जानानै थानाय सरकारफ्रा नोजोर होयोब्ला जों बांसिन गोजोननाय मोनगोननो। मानो होनब्ला जोङो सासे मोजां फरायसा बा मोजां फोरोंगिरि थिसननांगौ जायोब्ला, मानो होनब्ला जोङो क्वालिटि इडुकेसन, बे क्वालिटि इडुकेसनखौ मोनफुंनांगौ जायोब्ला जोङो साफा माने मोजां फोरोंगिरि, टेट क्वालिफाइड फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ होननानै जों बुंनो सानो मिरु बन्सुआ। आरो बे बिथिङाव आं खावलायबावनो सानदों, जोङो आसामाव बर' बिजोङाव फरायनाय गोबां फरायसालिफ्रानो माने बेबायदि फोरोंगिरि गैयैनि थाखायनो माने थैलांनायखौ जोङो खोनाबोगासिनो दङ। ओंखायनो जाहाथे खुंथायाव थाबोनाय बा दानि खुंथायाव थानाय सरकारा माने बेखौ नोजोर होयोबा जों मोजां मोनगोन। बा आरो आं बेखौसो खावलायनो लुबैदों, बे बिथिंखौ नोजोर होनानै बे बिथिंखौ माने बे बिथिंनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोनखौ जों मिजिं खालामो आरो बेखौ जोङो खावलायदोंनो।
आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा माने साननैसो सिगाङाव माने साननैनि उनाव टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो माने एपइन्टमेन्ट होसिगोन बेबादि मोनसे बाथ्राखौ जोङो मिडियानि गेजेराव नुनो मोन्दोंमोन नाथाय आरो बिथाङा सिगाङावबो बुंबाय थादोंमोन सिटेटआ 427 पोस्टखौ केस होनायनि थाखाय बिथाङा पोस्टखौ माने रिलिज खालामना होनो हायाखै होननानै नाथाय नै जोंनाव मोनसे डाटा दङ गुवाहाटी हाइकर्टआ दाख्लै 9/2/2023 फेब्रुवारियाव माने मोनसे नटिस होदों माने बे केसा सिटेट केसा माने डिसमिस जाबाय बेयाव लिरनाय दङ Mr. K.M. Mohanto Land Council for the petitioner prays for withdrawal of this writ petition with liberty to file afresh. Mr. D. Soikia Land Advocate General Assam appears for the respondents. ओमफ्राय लास्टआव लिरदों writ petition is accordingly dismissed on withdrawal with liberty as prayed for. नोंथांमोना नै नुनो मोनगोन होमब्ला बिथाङा बे डिसमिस जानायनि उनाव माबादि राहा लागोन बेखौ समाजो खोन्थागोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।